हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि मोनालिसा बिउटि चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायहरग्रोबाय दिनै सारिजोंसो आरोना सारिलायनो मेख्ला सादरजों मेख्ला सादर गाननानै फट' शुट लानो नागिरदों जोङो माबायदि नुदों एसे खिन्थाहरदो आं हारसिं गानाखै आरोना गानहोग्रा दं सासे माबायदि नुदों खिन्थाहरदो लोगोफोर आयंआ नायगासिनो हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि मोनालिसा बिउटि चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोजों आरो खनसेबाव बरायहरफिनबावबाय आंनि बे भिडिअआ जाबाय कलियाबराव थानाय समावमोन न'आव आलासि जानो थांदोंमोन आबैजों आंजों जेब्ला बे समावनो लानाय ब्लगमोन दानिया लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आंनि ब्लगखौ इन्दि जि दायो ना इन्दि नङा इन्दियानो खोमाथ' ना मालाय आबैया इन्दि जि दायोनो जि दाम लायो बे जिया एसे जायगा नायहैनो र' बोरै गामिखौ ओरैबायदि गुवार फुख्रि जावदों मालायनो गुवार खाबाला नों गाखोनो हागोन हाया ओइ मोजां गाखो फै गाखोबै मानो रायनो एसर आलासिखौसो देखायनो लाबोदो होनबानो जाबाय वाव नै ओरैबायदि गुवार पय जाब फुख्रिनि नामखौ मा दोनदों बिराद गुवार खानै मालाय बेंगिबुरि बुङो हा बेंगिबुरि ओंखायनोथ' जोङो फुख्रिबो नायबाय दुब्लिबो नायबाय आरो एसे रिल्सबो बानायबाय दा जि मोनाबो जाबोगासिनो माने बिसिना दुब्लिखौ नायनोबाथाय ओरैबायदि गोजानाव फैनांगौ ओंखायनो ससे न'निफ्राय गोजानाव फैनानै दुब्लिखौबो नायबाय दा न'आवथ' थाङा आरो आलासि दंबावो सासे आबैनि फंबायनि फिसाजोनो इसानाव हाबहैलायनोसै दसे नालाय थादो बिदिब्ला लोगोफोर नै दा जोङो फैनो सफैबाय साहा लोंनो नागिरबाय मेथाइखौ नायदो बिस्रानिफ्राय फैनानै आरो जों जायहानि न' खाथियाव थायो बिसोरनि न' खाथियावनो आबै जायो बिसोरनाव ओंखाम जालायबाय जोङो गुड मर्निं नै खुदुना खादों जोङो खुदुना इथिंखालि फिथा गोसोम मोनजागासिनो दं नोंसानावबो लाइ बिलाइनि जि मोजां थांनाय बोसोर माबा मा गेलेनायाव मोननाय दे गेलेनायाव मोननाय मोजां जादों दे खुदुना बुरिया मालाजों मानसिजों जाबाय आलासि जानो फैनाया मिरामिस ओमफ्राय मोनाबिलियाव जों खोमसि खोमसि बेरायफैबाय बेरायनो फैदोंहाय ओइ मा जरमोनलाय बे बेंनाथि सारियालि सानाव फैनोनो मोना सान्दुं गोसाखायनो बाना फैयासै बिसल जानो फैदोंमोन जोङो हरावनो बेरायथावथावनो आरोना दखानियाबो मोनसे गान दामगासिनो दं आरोना ओमफ्राय आङो कपिराइट गोलैजानो गिनानै भइसखौ मिउट बानायनानै होबाय थेंक इउ दे नै खारोसो बियो होग्रा मानसिया मिसल जाहैनायनि थाखाय थेंक इउ होनदां
मिसला ओरैबायदि गोथाव ओमफ्राय खुगा आलु जोब्बाय सरबा आरो बेनि हरखालि जोङो न'सिनाव ओंखाम जानो फैबावबाय। मानाव खिन्था दे खिन्थादो मानाव खिन्था दे दे नामखौ खिन्था ओरैनोबा एकदम हेल' गाइस होननानै बुंगोन आखौबि दे नामखौ खिन्था बुं खारबायसो ओमफ्राय जानाय मानायखौ आङो देखायबाय थायासै। बेनि अखानायै आरो जोङो खांख्रिखला लानो फैबाय। नोङो खांख्रिखला होनो बर'नि खांख्रिखला होनो बर'नि खांख्रिखला दिनै मिरामिस ओंखायनो खांख्रिखला लानो फैबाय आबौमोनहानि न' खाथियाव मेरलाथार सोर सासेखौ आनै सोर सासेखौ मादै माने बावलायलाङो आङो बावलायलाङो सोमोन्दो लानोनो। आबैमोनहानिफ्राय एबार आयं मोनहानाव फैलायबाय जोङो आयं बुरि मोनहानाव। ओमफ्राय जोङो आयं मोनहानाव मानि थाखाय फैदों नायलांबाय थादो लोगोफोर। मेकआपआबो खम गानफोरबो गैया खेराबो गैया नै जि मोजां देलायना फट' शुट खालामनो नागिरदोंमोन आंनि मबाइलावनो आरोना आंना DSLR बायदि जाखायो नालाय लोगोफोर। ओमफ्राय नै लिपस्टिकआथ' मोजाङानोखा ओमफ्राय खिन्थु मेकआप खालामनो थाखाय मेकआपबो गैया खालि पाउडार नोंसोर बुंबाबो बिसास खालामनाय नङा। पाउडार लिपस्टिक आइलाइनार मास्काराबो गैया जेबो गैया ओमफ्राय आरो मथ'थे जेबो गैया क्रिमबो गैया क्रिमखौबो लाबोफानो बावबाय माने जोङो आबै सासे मोनहानिफ्रायसो बेयाव फैदोंमोन नालाय आबै मोनहानाव जों दहायसो थाबाय फैदों। दालाय फायदा बिदिब्ला जोंनि फट' शुट लानायखौ जेबो नङा फाइनेलि लोगोफोर जोङो मेख्ला सादर गाननानै फट' शुट बानायनो नागिरदों। माबायदि नुदों कमेन्ट खालामनाय खिन्थाहर माने बिदि गानबाथाय माबायदि नुयो नायदों आरोना एसे दा सोरबा सोरबा बखिहरलाबायगोनहाय बर'फोरा मेख्ला सादर गाननाङा मानो रहाय माबायदि नुदों बोराय खोन्थालाय माबायदि नुदों? दाबो जोबला बेना नै अहा फटक लानानै एबार मेंनानै रुटि बानायनानै जाबाय जोङो। मोनाखाबायमोन आरोना लोगोफोर बोराय बुरै फट' मालायसो लायै भिडिअ खालामनो ओमफ्राय जोङो आयं मोनहानाव फैथ'दोसोमोन नालाय आरो थांलायसिगोन जों जायहानाव थादों बिसिनाव। दहाय सानाव फैनाया नै हर जालायलायबाय मोनाब्लि जालायबाय दा थांगासिनो दङ आरो आबैमोनहानि न' आयं मोनहानाव फैदोंमोन। गामिया एसे गोजानहाय गामि एखेबाबो बिराद गोजान। नायदो लोगोफोर अबेनिफ्राय अबाव जालायखो एबारबा हाबायाव फैलायबाय। बिसोरनि जायगानि हाबाया माबायदि जायो एसे नायनो फैफाबाय आरोना आबैमोनजों। जानो जमदोंहाय लाय बोरैथिं मानसिफ्रा
ओंखाम जानो जमदोंहाय बैथिंबो दं लाइन जालायनानै दहायथ' जि गोलावमोन हा माबे ओंखाम जानो जमनानै नायनो मोनबाय खालामाखै ओंखाम जानो फैबाय फटक जाबाय नङा भिडिअसो लादां बिसिना दालि ओंख्रि होआ थांगासिनो दं न'आव Hi, ঘৰলে গৈ আছো ন'आव थांगासिनो दं এতিয়া আমি ঘৰ अमा গৈ बेदरजों আছো ओंखाम जानानै हाबा अमा जानानै बेदरजों न'आव ओमफ्राय थांगासिनो ओइ दं नोंसिनि ओंख्रिखौ खोन्थालाय मा ओंख्रि जोंना मैखारि होनो मैखारि अनला ओमफ्राय अमा बेदर मिलायनानै संनाय आरो मिक्स दिनैसो मोनजाफेरबायहाय हाबायाव जोंनाथ' दालिल'सो होयो दालि खोब होयोबा सोरबा सोरबा अबावबा अनला ओंख्रि होयो सोरबा बायदिया सबायबो होयो आस्ते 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 हलंगा जोंथिं गैयाहाय बे नै फाथो थाङा मा थाङासैना हलंगा ओंख्रि जानोसै र' अमा बेदरजों नै दहाय सायनाय ओंख्रिया अमा बेदरजों मैथा बायदि जाबाय एसे गोथावखा जाबाय कारेलाजों आलु एवनाय अमा बेदरजों हलंगा ना मा होनो जालाया बेदरा बान्दोनिसो खोनाफेरदोंहाय आं मोख्रानि गाबनायखौ इसर आयु बाल बाजार थांगासिनो दं जोङो बाजार लिपस्टिक लायाखै ओंखाम जाखां लोंखांनो जोङो बाजाराव फैबाय आरोना माबायदि जायो नायदोंमोन आरो बिसिनि बाजारखौ एसे जोङो गासै थानायनि दिना 8 दिन जादों आरोना फैनायजों जोङो सुनिबाराव थांदोंमोन देवबाराव फैफिनदों ओमफ्राय आं दा होनाय ब्लगा सानब्रै सानबानि ब्लग दं बेयाव मर्निं टाइम होनानै लिरनानै होखादों आं लोगोफोर बिनि सिगांनि ब्लगखौ सिगाङावनो होखादोंमोन आङो ओमफ्राय बेखौ आङो होनो हायाखैमोन दिनै होनाय जाबाय लोगोफोर बिसोरनि बाजारखौ नोंसोरबो नायफानो गोसोबा आंनि ब्लगजों लोगोसे नायलांफाबाय थानो हागोन लोगोफोर स्किप खालामथ'वालासेनो नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम 자야 아이다 하나 더 해주나? 할리데 시그널 안 쳐. गरम Nalagay. Ano ron na?
Makan aja. Ada. Mister kan ada. Ayo habak. Betul. Thirty lagi bet 30. Betul sat. Kok ini? Kita berku sunnah labai. Gaman tangan sekolah lagi gaman. Sapan ala nama pun lebih sih kau tanah thai tu kan gaman cansi ni no. Gaman cansi tanah ni. No tangsi na sapan ala ni kau tangga sih kan. Beनिफ्राय सानसे थानानै न'आव थांसिगोन आरोना उनाव मोनहैसिगोन दिनै लास्ट बेरायना लाखानोसै आरो थाइगिरबारि गामियाव हा दिनै लास्ट ओंखाम खुरगासिनो दं आइजोआ नै मा ओंख्रि खोन्था जोगोनारजों दाउ बेदर लकेल दाउ ओमफ्राय आरो नैबे पटल जानानै थांसै मोनसे जायगायाव आरो सापाना लाना मा आङो बेयाव दिनै सानसे थाहैनोसै ओमफ्राय गाबोन न'आव थांसै नालाय दे बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम lagi pakai naik, kalau nggak betul nggak? Bel, ani pakai ya. Karbai जोङो थांनो ओंखारबाय Dah ini ombak tadi. Oh, dah kena सापानालायाव dong. थांगोन दिनै ओमफ्राय जों सानैया थालांगोन आबैमोनहानाव ओमफ्राय बिसोरो फैजोबगोन आरोना जोंखौ दोननो थांसिगोन लिडारि बुरिया माबा जायाखै थांनो ओंखारबाय आयौ सान्दुंथार दिम्पुआ मायाव लाखिदोथाय जोंथिं जमा जाना दंजोबो लालांनि र' नुनाय बादि फट' खेबनानै लास्रादो थांसै मानो आखाइ सुखो नारें बिसानावनो माबाया खाबाय हाय अंदै दे दाथ' फायनाय नुया जानोसै ओइलाय बिसोरबो ओंखारफैबाय गासिबो उल्थासो नुयो हासिनो ओंखारबाय जल्दिफोर जल्दि गाखो मोनहैसै जल्दि फै आता आइ आगते मा जि गोसो होना रायलायगासिनो ओइ मा आरो न'सिङाव थांगासिनो दे जानाय भिडिअ खा मावसि बुरि मानै मोख्रा मासे बा
Deh, जा. जा थाइजौ. Nih, bे खाथियाव फट' खेबनो फैदों जोङो. फट'. एसे मोजांखा. बिसोर लिपस्टिक फोनना फैनांगौमोन. लिपस्टिक फोनना फैनांगौ. फट'आवनो मोजां जाखानाय नंला. इधर. Khơi sai nhau khơi gian lệ. Sapanalani sapan. Nalangin video lo boleh. Oi. Ih, gaji kelibay saja. Ang kelibay ang. Ini tangan kali ini. Barna hobai, barna bahaya. Barna stano nalai. Kelibay betul betul ada foto kunci. Labu. Seklai sana lipstick kecak-kecak malah anak saya lipstick. Hi guys. Manis sebelah kentana lah. Angkul ya bernislah. Mantura gua harus nica. Karena ndak ini ya. Halak, karena ini nongla. Ada dah moनसे जायगायाव थांगासिनो दङ खाथियावनो. दा बेनिफ्राय आयंमोन आंनाव थाहैनोसै. थानाय जानाय नंला बेयाव. थानो होननानै सोंदोंमोन आरोना ओमफ्राय थानाय जानाय नंला. ओंखाम जानानै हरनि ओंखाम जानानै थांनोसै आयंमोन. नुहुरनायाव दहाय जों फार्स्ट फैनाया बेयाव ओंखाम जालांनोसै. नै माखासे थाबायनानै फैगासिनो दङ खाथिसो नालाय ओमफ्राय जों थिम्फुजों फैग्रोबाय. माबेनि मानसि सोलाय? माहानि मानसि मेख्ला गाननानै आलासि जानो फैदों. Unsing sahabat bagan dari malah. Goso hoनानै फोनदों नुवाखै. नै मालाय न'नि उनावनो सापात बागान. Good morning, जों दिनै थांसिगोन. दाउदै बिबार गुफुर गिदिर जात लादोंमोन आरोना आबैया फुलि नुनानै. बयनावबो जि मोजां बारनानै दं. बांसिन मानसिनावनो नुदों आरोना बे गुफुर दाउदै बिबारखौ. थांफानो नागिरदों.
बासनिफ्राय ओंखारनानै टेम्प'आव गाखोबाय न'आव थांनायनि टेम्प'खौ उनावसो गाखोनो मोनबाय आङो आरो फैनाय समावबो बासावबो जि मोजां जायगायावनो गाखोनो मोनासै जिरायनोनो मोनाखै मोजां मथे फाइनेलि न'आव सफैबाय लोगोफोर आं दिनैसो न'आव सफैनाय बायदि मोनलायलायथारबाय आरोना गावखौनो गाव भिडिअखौ नायफिननानै ओमफ्राय आं तरमुस लाबोदोंमोन बेखौ लाबोनानै हानानै जाबाय थान्दानो बिदिब्ला आंनि भिडिअखौ आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय दिनै भिडिअ एसेयावनो जोबथ'बाय